Good afternoon, guys. Ang दा दै मुभि नायनो रेडि जाबाय रय बिनाले जुबेन्दानि दा नामायाव खाथियावथ' नङा एसे थांनांगौ इटानगरावसो थांगोन आङो इटानगराव नायगोन इटानगरनि हलाव टिकेट लाखाबाय बुकिं जाखानाय नायनोसै दा आं हल सिङावबो देखायगोन नोंथांमोननो बेसेबां मानसि जायो मा जायो आरो मुभियाथ' बिराद दुखु गोनांनो आङोथ' मोदैसो गबाय थागोन बायदि मोनखाबाय आङो नायनो हागोन ना हाया नायनोसै इसेबां हायो नायनोसै नङाबाथ' बाहेरायावबो ओंखारनांगोन आङो बिराद मोदै गगोन खारन जुबिनदाना बिराद हार्ट टाचिं फिल्म जागोन बियो नुदोंमोन ना थांनोसै फाइनालि आङो माने फिल्मखौ नायखांबाय बिराद मोजां बिराद दुखु गोनां माने नायनानैनो बिराद मारबा नुयो आरो ना माने बयबो नायफै बयबो नायफैनांगौ खेबसे खेबसे बयबो बिराद गिदिर आर्टिस्ट जुबिनदाया आं बिराद मानिबाय दिनै बेखौ आवगायाव आं सिनायाखैमोन बिदि होननानै खिन्थु दा आं नायनानै बिराद ओरैबायदि मोनबाय जे बिराद गिदिर आर्टिस्ट आरोना बेयो बिराद दुखुनांथाव बियो माने दा दिनैनिफ्राय जों बिनि सिनेमाखौ नुला बिराद दुखुनांथाव बयबो रायजोफ्रा खेबसे खेबसे थांनानै बयबो नायलाय आं बेखौनो रिकुवेस्ट खालामो आरो मा बुंबावनो दिनैनिफ्राय आरो बिनि सिनेमाखौ नुला जोङो बिराद दुखुनांथाव आरोना जाबाय आरो बेनोसै